Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसे गोदान भिडिअ बरनायना थाबावबाय आसा खालामो नोंथां मोजाङैनो दङ। ओमफ्राय नायदो आंखौ भिडिअ खालामबाय थानाय इन्ट्र खालामबाय थानायाव मिनिनानै होबाय थादों आरोना मिनि होबाय थादों फाग्लिफ्रा। ओमफ्राय दा जोङो सासे लोगोनि ब्लाउस सुनाय न'आवनो गावनि आखाइजों सुनाय बेखौहाय जोङो एक्सप्लर खालामनो थाखाय जोंखौ लेंहरदों नालाय बेनिखायनो जों थांदों आरो। ओमफ्राय नोंथांमोनहा जायफोरनो नांगौ अर्डार खालामनो हागोन ओमफ्राय न'आवनो सुनोबो हागोन आरो गावबा गाव चइसनि। ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय नाम्बारखौहाय स्क्रिनावनो होना होखागोन जायनो नांगौ बे नाम्बाराव माबानानै हरनो हागोन आरो लोगोफोर अर्डार खालामनो हागोन। मा ब्लाउस दं खम प्राइसआव मोनगोन नाम्बारखौबो होखागोन डाइरेक्ट कल खालामबानो जाबाय। खिन्थु हौवाफ्रा हरनाङा हिन्जावफोराल' हर मिथिबाय आरो हौवाफ्रा हिन्जावफोरनो गिफ्ट हरनांगौबा माबा रायलायहरनो हागोन खिन्थु आबां जाबाङाव फन दाहरखा बुंखायो वार्निं होखानाय जाबाय लायैनि सिगां जायफोरा गार्लफ्रेन्ड ओमफ्राय हिन्जावफोरनो गिफ्ट होनांगौबासो कन्टेक्ट खालाम ओरैनो जानला मोनलाबा दा खालामखा बिसोरखौबो नागिरनांगौ दे। दाख्लै आङो फट' हगारनायावहाय भिडिअ लाबोबावगोन ओमफ्राय बोरै लाखो जेनेबा साइज नुदोंब्रा दे। ओमफ्राय आङो दिनै गांसे देखायनोसै नोंथांमोनहा सोर सोर माबाबानो जाबाय नायखायो। नै बेयो गोथां बे गांसे ओमफ्राय नै खम प्राइसआव मोनगोन लोगोफोर। नै बेवहाय माबा दं नालाय खिथुजों ओमफ्राय सिगांजों नै बेयो गांसे जाबाय ओमफ्राय थाब थाब खोन्थासै लोगोफोर नङाबा माबा मोना भिडिअ जा बुरजा नै बे सिम्पोलनिफ्रायजोंबो गाननायनोबो मोना जाहैबाय नालाय मालिकानो रायो नै बियो मालिका जि रायसुलिखा ब्लु आरो ना नैबे कलार गोनां खाग्रा दंजोबो गासिबावबो खाग्रा दंजोबो। कालारा नांगौबा 10थाखौबो मोनबावगोन सुखानाय गैया माने सुनोबो हागोन आरो फुनोबो हागोन कन्टेक्ट नाम्बार होखागोन नालाय बियो बिदि बेहा नै बिदि बे खालि गुफुरल' दस्रा सुनो हागोन सिम्पोल उन्दैफोरबो सुनो हागोन गिदिरफोरबो लाग्रायानो मोजां नङा मिथिबाय गाइस। नै उन्दैफोरबो सुनो हागोन गिदिरफोरबो गासिबो सुनो हाजोबगोन आरो कन्टेक्ट होखागोन नालाय लकेसना जाहैबाय दतमा क'क्राझार अनलाइनबो हरगोन बे दा सोंबाय जोंना देखायनो नोंखौ आं माने देखायनो बेहा सिम्पोल दखानदारिया नाय देखायजायानो आरो नेबावबो दंबावो नै दंबावो मानि मेरला दङ। ओइ गोदान गोदाना अबेलै देलाय नै देलाय नै बेहा बे ब्लुजोंनो बियो एखे आरोना लोगो बेहा येल्ल' खाग्रा दंबावो नैबा ओमफ्राय नै वाइटआ सारि सोर माखौ मोजां नुदों स्क्रिनशट खालामनानै हरबानो जाबाय लोगोफोर। थाब थाब देखायसै नङाबाथाय टाइमा माने भिडिअआ गोलाव जागोन नालाय। ओमफ्राय नैबे पिंक ओरैबायदि मोजां मोनखादों आंथ' फसायखाबाय बेखौ ओमफ्राय खिन्थु आंनो हामा गिदिरद्रायो सिगांजों बेखौसो फसायदों ओमफ्राय नै उनजोंहाय ओमफ्राय नैबेजों एसे थफाफा नोंहा बिदि थानायखौ मोजां मोनखायो ना ओमफ्राय नैबेयाव मार्क्स दंबावो नैबे मा कालार फान्थाव कालार आकाशि नै बेहा फान्थाव कालार आया आकाशलायनो सरगम ओमफ्राय नै बे ब्लेक सिम्पोल ब्लेक बेयो बेना नै बिदि दं नालाय बाटारफ्लाइ बायदि
बेहा गोमो बारजा गोनां बेहा बेखौथ' सोर गाननो एसे मानसि गिदिरा गाननो हागोन आरो सुनो हागोन बेबायदि मडेलखौ नैबे जाहैबाय बेबो मैथा कालार बे कालारखौ बोरै बानायदों भिडिअ'आव बे मैथा कालारसो बै लाइट दङ ना मोदानदों एसे कपि ओमफ्राय रेड जों नै बिदि होदों ओमफ्राय नै आखायाव बाटारफ्लाइ बायदि एखेजोबखा दहाय देखायनाय व्हाइटजोंनो एखेजोब बेवहायनो पिंक दङ ओमफ्राय व्हाइट दङ नैबे पिंक कालारजों एखेजोबखा नैबे बिदि आखाइ सुनाया नै ब्लेकनिबो दं ओमफ्राय नैबे येल'निबो दं आरो ब्लु माखौ नांगौ जायखिया बिसोर एखेखा बे हाबबो दं सुनांगौ दं बियो नैबे सुनांगौ दंजोबबावो नै